खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बोसोर गोदाननि दिंगियालाय मा ना हरालाय बोसोर गोदाननि मायबा बुंहर पाब्लिकनो आय आंनि फलोवार्सखौनो मायबा बुंहर ना फलोवार्सआसो नामहर बहुत फलोवार्सआसो কই দিয়ে নতুন বছৰৰ বহুত मानसि फैदो जोंहानो रायजोफोर बोसोर गोदाननि मोसानो फैदो जोङो बैयो आनै बे आगै बिनानाव जायो आंनि बै भागिन बे बोसोर गोदाननि जों खैजोमा हानो थांसै मा होनो बर' खैजोमा होनो ना ओइ मा बिजेबो बुङालाय नोङो दे बुं मा हानो थांगोन दा बुं खैजोमा हानो थांनोबा दे बुंहर आंनि बेरसना आंनि हिन्जाव बिथारलाय माबा जेबोखौनो बुङा रायजोफोर खैजोमान थांनाय दे बोसोर गोदाननि रायजोफोर बोसोर गोदाननि धिकियादो जानो नोंथांमोना नायलांदो रायजोफोर हानबाय खैजोमा नै बासिगासिनो दङ आइ नै बासिगासिनो दङ खैजोमा इमान अरजादो अरथोहाय अरजाथोहाय नै अरजाथो बाहाय खैजोमायानो लोगोफोर मान खस्थ' होननानै फैबाय मान अरजाबाय मोनाबायबो दे बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै बाय खैजोमा हाननो जों बैसागु बोथोरनि खैजोमा खैजोमा दिनै 1 तारिख ना फैसे আজি कुकुमा खाबि 1 तारिख ना আজি আজি कुकुमा खाबा लागबो आरो कुकुमा दिना এতিয়া পাৰিম ৰ অলপ পিছত ন ফিটিং কৰি আছে গুলি বন্দুকটো হয় না ফিটিং र दसे थाना हानगोन र लोगोफोर दसे नै नाय नै खैजोमा बिदि दासो हानना फैबाय जोङो लास्ट कुर्सा लास्ट करबा जाने আমার गाजा नै लोगोफोर खैजोमा हानखांबाय नै खैजोमा बिथिंसो दङ लोगोफोरा दा हानखांबाय थांनोसै दा लोगोफोराबो थांनोसैनो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय